ब्लक चेयरमैन हिसाबै माने बाइस चेयरमैन बरं मानसि निरंजन कलय बमासा ताई बनि उलकक तंनाय खितो सै माने सै हायपानाय रक खरदां तं टोटेली बाजि हायसे आमो borok dol kaisa no amhaike cylinder lai salai tongo gatai kaisa bo samani tam saka bo afro chini xerox copy ni je samani amo sabo xerox copy ba norok kaham ka samung tang yong se tipramo thapati asai hese norok tini 13 tarik November 2024 ni sala chini press meet khlaina nangmani karon ke bumutoi o thangnai 6 tarik no chini mo Soigor ya bisi andara chini bahato kamiwa je IPFT song tam sakara boino thokairoi ya koroi boino bandiroi boini bukha odrumudru khlaina bagai brau salendari kapu soi family 20 butar rikapu mare chini o soigora andara chini soigora bisi andara kai sapano borok kamanai koroi nini BJP IPFT rogo CPM rogo Congress rogo kai sapano chini Tripura mothani warriors rogo kai sapano kamanai koroi ko tabu duratoi माने आं चीनी बुबाग्रा जखनते चना वारियर्स खलायो चना सपोर्ट जों सपोर्ट बनो बुबाग्रा न जेने बनि काम न खलायो थानसा तंग दिने जों थानसान तंगो चीनी थानसानि मथानो जोंनो सबाय मायखो चीनी त्रिपुरा मथा स्ट्रंग बाबेनो चीनी सयग्रा बिसिव चलै तंखो माने केन्तो चीनी ताखो IPF खलायनाय रक नरक मायके जागा जागा मायके खलायो नराव बार माहाय ताखलायदे नरावनो नाकारनाय बरक तंगलाक नराव तायसांगलाय हा थायसान कानाम जागा तंगलाक हाइन बागै आं कयो बसकां जरा रगबो अमायके फेक न्यूज राव तातै छदे अमायके बयनो बान्देनानि बागै बयनो आकनम बागै हाइन लंगा बंगा नराव न्यूज रगो YouTube रगो नराव तातै छदे नराव हाय केनो जे चले मातेखन चले दे जों चोप खेतंगो ताबंखे जों चोप तंगया चिनि वाइट ए बदल तंगो चीनी त्रिपुरा मोथा रिजनल कमिटी ताई अनायनो TWF अनायनो जों कमिटी तंगो जों बो थिरखे तंगया जोंखे चुपखे तंगया चीनी बुमुंगनो चीनी पार्टी बुमुंगनो जोंनो दुरनाम खायनो बागै नराव बखाव तातै दे नराव जे तैमानि गो जे नराव अंगमानि अंगदे चीनी अमो मथानो सबायनो बागै चेष्टा ताखलायदि असुक जरा आं कक सावैनो मथाका हामबा जाराव IPFT सन कयनाय हायनाय इमान सानाय नरक पारा हाबै बरंनो ताता माने ताताल बाबि सावै बरंनो स्टपै अमुग्रनाय हायरेन हि सावै माने पार्टीनि जे सानदारि माने आम स्टप खायदे आम जुदि स्टप खाय हांगागाय नरनो जों माने नासिक तंगलाक चिन्तिप्रा मथा सिं तंगलाक नरनो जों माने जों रिफेक्ट माने जों खायने मानो फेब जों नरनो जों निजे होनाय तिप्रासा बिसिं तिप्रासा होनाय जों नरनो खायाको फेब ताताल बाजि जुदि हाय जुदि प्रेस मिट जुदि मिडिया फाय हांगागाय नरनो जों हायरिग्लाक नरक सत्रक तंना नांनाय जों हाइन बागै नरनो जों कयनाय नरक सत्रक तंदे नरक ताय माइका ताताल बाजि साव मिडिया प्रेस मिट जुदि फाय हांगागाय नरनो जों रेहारिग्लाक जों नरनो ताय नासिबो तंलाक चिन्ति प्रासा अनेक सिजै फाय हायसि नरनो बेताय जों साबसे बानि जांनाय नरनो जों साबसे थांजासिनाय IPFT संबाय हाइन बागै जों तिप्रासा सिं तंलाक जारे सिजा कक्राझाराव नरक बाय जों ताय जागा मांलाक असं सानाय नरक ताय वैसा जुदि अमाके पारा हाबै नरक तयसे मीटिंग माने सभा खाय हांगागाय नरक ताताल बाजि जुदि प्रेस मिट जुदि हाब हांगागाय नरनो जों जनगण नासि तंलाक जार IPFT खाय नरनो ता आसन सानाय नरनो होस्क चलेना बागै जत तिप्रासा थामसा तंना नांनाय पालबासा तंना नांनाय पाराकासि तंना नांनाय नरक होस्क चलवै नरक पार्टीनो थांनानै नांनाय हायजि नरनो असं सानाय नरनो माने फोरोंना नांनाय टाइपो मास्टार तै फोरोंनाय ना नरनो कलेज तै फोरोंनाय नरक ताइसे क्लास खायना नांनाखौ नरक IPFT खायमानिनो नरक हाय बुजिया सुजियावै नरक पार्टी ताथांदे नरक दफान ताफालदे असं सावहाय जों दिनै 13 तारिख November 2024 दिनै सालमारियाव जों दिनै तामबागै जों प्रेस मिट मा खायके हमले थांनाय 6 तारिख November 2024 स्रां साथि ताय दङ दिबे जों ससियेल मिडिया दंमानि आमो अंखा IPFT सं दिनै डिभिजनल मिटिं होनै दिनै सयगरे बिसिताय बाहादुर पाराव जारा सानदारि होनि सामाने आम एक्चुअली मिथा हायसि तामकरि मिथा होनि जों माने जों नुखा माने आर एक्चुअली बरक ताताल सायासा बरक माइमासा यमाहाय फेबा नायनाय दे आफ्रो साबन सान्दार फेमाले दल काइसा गिं दल सान्दार लाइमानि
फेबा 72 पारानि नै खक सापानो आरो बुम ग्रै फेबा आरता गेसे प्लास जिन 72 पारा तो कलय मांसे आर कान साबतं सुदु देब्रमारक ओ देब्रमारक बियां फाय माले आम हायनो न काय माने दल कायसा ब्लक बाइ चेयरमेन आरो फायमानि हंगागा फायमान बिसंतै सयना नाम बुवार बरक ताम खायगा जिन मिटिं माजाक थाने जिन मिटिं थांगांगाय माजाक खागा बरक माजाखा सालदारनि मुं फारिखा बरन दल कायसा हायसि हाइन बगा माने साना नाय जारा चिन ताखक आइपि खायना रनो नरक दादाल माने ताला ताताल बाजि सावै नरक वाइफसुक माने साबजु तंनाय नरक बाजि सावै 3% बोसोर बानिनाय हायसे नरक 17 को तंदे नरक चिनि गाव सभाबो जुदि मिटिं सिटिं खायगा जों नरक जागारि दङ फेबा माय ताताल बाजि स्कक सावै ताइ नरक ताइ जागा मानगला खायसे हाइन बागै नरक न जों कयनाय नरक जों सानाय नरक नेक्स्ट टाइम जुदि मायगा माने प्रचार जुदि खाय हंगा खाय थांदे फेबा मायगा सानदारि होनै अमुक पारानि अमुक पारा सानदारि होनै जुदि मायगा ताइ कसा गांगाय जों जागा रिमांगला खायसे ताखो आइपि संना हायसि फेबा जों साबत तिब्रासान थांनाय साबत तिब्रासान बुथारनाय अर स्रायसे साइमानका जिन बुआगनाय बिसिंतै जिन जों थांजांनाय तिब्रासान हायसि नों नायनाय दे मरक जे आइपि गभर्नमेन्ट फाइबनै साब बुथारका लांता चुंता खाय ताम माने ताम कक साका बाजि कक सायासनो रक राजनीति थांनानै जागा गरि खेदे आंहा माने कयनाय नरक मिडियानि बिसिंतै नरक बाजि सावै नरक ताताल सावै नरक बरं बुनसनो ताइ बाने मानिया चिन्ति प्रासाद सिरक ससियेल मिडिया जुग ताइ चिन्ति प्रासाद ताइ बाने मानगला खायसि हाइन बागै नरक कयनाय नरक ताइ ओ एरियाव जुदि फिल खायनो हांगागै प्रचार खायनो हांगागै नरक सुस्थ भाबे खायदे जुदि माय ताताल बाजि सागांगागै जों जागारि मांगलाक जेमन सैतैनि नरकनो जों रिफिंनाय हायसि ताइ बिसि क माने फायनाय 6 तारिखनिनो थांनाय 6 तारिखनि नभेम्बर 2024 आफ्रो जे दंग टीवी सरांसा टीओ जे न्यूज रिमानि आईपीएफटी 72 पाराव सिलेंडर होनै आमो टोटली बाजि हायसे आमो बरक दल कायसानो आमैके सिलेंडर लायै सालाय दङ गताय कायसा ब सामानि ताम सागा ब आफ्रो चिनि जेरक्स कपिनि जे सामानि आमो साबो जेरक्स कपि बा नरक कामका सामुंतां यंगसे तिब्रामा थापाति आसाय हेसि नरक साम कामका तांका तांगै तिब्रामा थापाति आसाय खम्बा नरक टोटली बो माहाय कोना बेगना फाय मिटिन सिटिन खायनानै बन्द खायदे हायकासों नरक ताइ जागारि गला खायसि सिनि सयगरे बिसो आईपीएफ तिरंग न ताइसों जागारि लिया बरक टोटली बागपार ताताल सावै उमतेका बरक थुमै दल कायसानो सिलेंडर लाय फुनुंमाने टोटली ताताल हायसि आमेका ब्लक चेयरमैन फा खायथों जेसबा खायथों जों आईपीएफ तिसंग चिन सयगरे बिसो ताइ जागारि लिया आसां हामबाय र पार्टी आईपीएफ तिनि उमै मरनि डिविजन मीटिंग अंखासिनि सयगरे बिसि आन्दार 72 गामियाव फेबा जों नायनाय माने आरो नुखा पुरा ताताल आर ताम नुखा जों 6 तारिख बरनि जे बासनो सयगरे बिसिनि आन्दार 72 गामिनि नै बरक आरो याक्ति सागा बोलते सानदारि गानै जों नुखा फेबा एक्चुअली आमो 100% ताताल 100% बरक दफाना फालनाय साबो कबै साबो ताताल पुरा पुरि साइमानका बरक हाय कैसे जागाव निजरा सानदार माने मुंकाय सानदार बरक हाय पार्टीनो संसाय दंता जातै फेबा नायनाय माने आफ्रो कमुनि बरक रिखा फिया चिन पाराव हाय दुर्घटना गरै माने सानदारनि गरै फेबा ओइनो बरकनि तुबुय फिया ओइनो बरक फाइनाल बाहायनो ओरो चिनि ओरो काय खरसा दङ जम्बु जल आर डेभलपमेन्टनि भाइस चेयारमेन फेबा बनि पटाम चंसिया चेयारमेन भाइस चेयारमेन हिसाबै बन्दको फाइले मानि हंगाय ताम फाइमाले नग मानानि बागै नगनि बुं सयना नांनाय चेयारमेन सय हंगा बरक फाइगा काजे नग माना बागै फेबा आमरानि उल्टा सानदार खायनै अपप्रचार खाय दं बरक फेबा ओ जे फाइनाल बाहायनो दल कायसे जिब्रक कोनो गुबुन पार्टीनि फायनाया बरक दल बाय दलनो बुं फालायै दल बाय दलनो तिप्रास माने बुं बारावनो फालायै
hai ka sol tong IPP ni jetum hanga wan song nai di tab sini bagra bising tui sini tiprasa na bhaiga mathangi tong sabu mathang sabu buthar amo khula mela saimanka heba sini buagra to am haya sini je tipramotha to am haya brok hai dalal kok sanai mane am haita hai bai sung tini press mail ma pakya broni onek jagjang mane tatalmang sibro opor chakai to जों सानख्लायो चिनि yang चिनि पढंगा त चिनि पार्टी तिप्रामा थनङै सयगेरि रिजनल कमिटि प्रेसिडेन्ट चिनि ब्रं बनang सयदेव कलय yang खा चिनि किला ब्लक कमिटि नो वाइ टीम नि मेम्बार्स ब्रं बनang सुमिन कलय yang ga ex vice president माने ex president चिनि सयगेरि रिजनल कमिटि नङै ब्रं बनang मन्त्रि समसम ga ang to खरसा चिनि पार्टी selected chongman bisingtui chairman जों मानसिन गाव सयगरि जुबुजला आर डेभलप आन्दार सयगरि बिसिओ जों गायसा दखल खाइ दङ हाइन बागै जों बुथिनि बर'आनो जों साना नायो बर'नि जे कक सामानि तमुं सामुं जे आइपिपि संनि परानो एकदम भिउस हाइन बागै बर'नो जों माने बर'नो जोंनि मिडियानि थ्रुति साना नायो नरक हाय जे ताताल बाजिबाय सवय नरक जनगण ताइ बोसक थकि सिनाय हेसि नरक ताइ बोसक थांसिनाय चिन्ति प्रासारावनो ताइ बोसक जन माने लांता चिन्ता खायसिनाय चिन्ति प्रासारावनो नरक आमनो खिया हुस्का माने कक सानान खायदे दाबो जों सावो नरक ओरो गना सिया दिनि गावसमा बिसिङो कोना थाङै नरक हाय माने प्रग्राम ताखायदे नाखा खुला मेला खायदे नों कोना बेगानाव बुझे प्रग्राम खायगाङाखाय गासै एक्चुअली डिविजनल बरन मिटिं टिफु फेबा जतन बलन गान्दारसि बरन यको प्रग्राम गा बरन मुंसाय सुजु ताताल कक साना बागै हायबाय बर कोना थाङै बर ओम हाय प्रग्राम खायो थाइसे माने आइपिपि जारा त अगनै रक तिनि रक माबसुतम आइपिपि खायनाय तिन गावसबाव सिरिप ब्लक चेयरमैन हिसाबै माने बाइस चेयरमैन बरं मानसि निरंजन कलय बमासा ताइ बनि उलक तंनै खितम सै माने सै हायपानाय रक खरदां दं असक सिब्रनि जे माने आइपिपि नि ओजि गावसो तंनाय बियां चिन बाहागे बियां थाइगे बात पारानि और मुंसिलकाबा बाहागे चिन माने काम माने चिन पारानि बर मुं खराब खाकेबा हायबागे सतर करनाय ताखौ आइपिपि सं जारा तंनाय रनो नरक कक साना हंगाखौ हुस्का सादे ताबो चिन्ति प्रासरक सिजाने जरा फाइका बान्दे कुन दिन ताइ पार्टी न ताथां जिरि नरक आं कइनै नरक मिडियानि थ्रु दै